नै नोंसोरो मासे ससियेल मिडियायावलाय नांलायबाय थानाय जादों नोंसोरलाय इ फान्थाव थाइसेनि थाखायनो इखौनो दानस'गोन आं इखौनो दानस'गोन आं इखौनो दानस'गोन आं नै नोंसोरो दिनै आङो मोनसे भिडिअ नुनानै ओरैबायदि लाजिखांदों आरो जोंनि आइजोफोरखौ फानगासिनो दङमोन बे सानैसो बिथांजो मोनहा दा बुंजानो गोनां जाबाय जोङो माखासे सिख्लाफोरजों आं भिडिअखौ नुदों खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो गोदानै आपडेट लानानै फैलायबाय नंगौ टाइटेल क्लिपआव नोंथांमोना नुनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ नायलां भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन दिनैनि आपडेटखौ नंगौ फेसबुकआव गोबां भाइराल जाबाय थादो माने दख'ना फैखोग्रा हिन्जावखौ ओरैबायदि बुदों आरोना रायजोफोरा बिसार खालामदों गिदिर गिदिर मानगोनां आबसु बिथांमोननिसिम माने साबायखर बावनांगोन बेफोरबायदि जोंहा गाज्रि स्वभावखौ मोजां खालामनायनि थाखाय ओमफ्राय आं बुंलायनांगौ खोथा गैया सासे सिस्टारनि भिडिअ होनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था स्क्रिनाव आं होलांगासिनो दा बयखौबो फिन खेब बरायहरबाय नायलांदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे माने सासेल' हमबा जाया आंनि बायदिब्ला गासिबो हमनांगोन जायखौ मोनदों बेखौल' हमनाया गोरोन्थि जागोन गासैखौबो हमजोब सासेखौल' हमबा सासेया दुखु मोनगोन जे जों गोरिब खायसे जोंनियाव थाखा फैसा गैयै खायसे जोंखौ मानसिफोरा नाख्रेबनो हादों जोंखौ हमनो हादों बैफोरबायदि बाथ्राया गावनि गोसोआव सोमजिफैगोन आरोना बेनिखायनो आं बुङो गासैखौबो सासेखौबो नागारनो नाङा गासैखौबो हमनाया मोजां जोंहा गाज्रिनिफ्राय मोजां खालामनो हानाया जोबोद गिदिर बाथ्रा जोबोद साबायखर बावनांगोन बेफोरबायदि मानसिखौ बेनिखायनो बुङो गोरोन्थि मावैनि सिगां एसे हाजार बार सानग्रोना लानाया मोजां दा बे सिस्टारखौ हमदों मोजां जादों सिस्टाराबो गाव फेसबुकआव मोजां मोजां बाथ्रा लिरनानै पस्ट खालामबाय आं दासो बुजिबाय दख'नानि मान सन्मानखौ बर' हारिनि मान सन्मानखौ आङो सिगाङाव मेगन मिसिमना दंमोन दासो आंनि मेगनखौ गेव होबाय होनना बुंदों आरोना सिस्टारा बुजिबाय जोबोद मोजां भगबानाबो बिथांखौ नायलांबाय थाथोंसै मोजाङै दा बेखिनिसै नोंथांमोना नैबे सिस्टारनि भिडिअखौ गिबियावनो नायग्रोना ला ओमफ्राय आं मोननैसो बाथ्रा बुंगोन दिनै आङो मोनसे भिडिअ नुनानै ओरैबायदि लाजिखांदों आरो जोंनि आइजोफोरखौ फानगासिनो दङमोन बे सानैसो बिथांजो मोनहा दा बुंजानो गोनां जाबाय जोङो माखासे सिख्लाफोरजों आं भिडिअखौ नुदों सोरनिखौबा सिख्लाफोर बानायनाय हाबा जानाय हिनजावफोरासो जोंनिफ्राय डेन्जारेससिन जाबाय सिख्ला मानसिफोरखौथ' बेबायदि गाननानै बेबायदि दख'ना फैखोनानै भिडिअ बानायनाय मालाबाबो नुफेराखै हाबा जानाय हिनजावफोरखौसो नुदों होननानै नोंसिनि थाखायनो जोंहाबो लासिं सिं जानो गोनां जायो आं माबालांखायावनो कनजिता बर'नियावबो कमेन्ट लिरोमोन जाहाथे बेबायदि भिडिअ दालाबो होननानै गावनि मान सन्मानखौ इज्जतखौ फाननानै मोननाय राङा थोजासे नङा होननानै मोजां भिडिअ लाबो मोजां भिडिअखौबो नायग्रा दङ नोंथांजोआ सानोमोन जानांगौ बे सासे सानै गाज्रि बानायग्राया सानो जानांगौ बेफोरबायदि भिडिअ बानायाबानो भिउसआनो फैया बा फैसाखौनो मोना डलारखौनो बुथुमनो हाया साननो हागौ आरो नाथाय जोंबोलाय बेबायदि रिल्सखौ गाज्रि बानाया दख'ना गाननानै बानायो बा गस्ला सुरिदारफोर गाननानै बानायो थेवबो गावनि देहा बडिखौ खोबनानै बानायो बेवहाय नोंथांमोना चेक खालामनो हागोन चेकिं खालामनो हागोन जोंनियावबो फैया नङा एसे एनै भिउसआ फैयो मोजां भिडिअखौबो नायग्रा दङ नोंथांजोनियाव जेनेबा गाज्रि भिडिअआव कमेन्ट लिरनायावनो भिउस मोनो नोंखौ नाया सानो नाथाय नोंनि केरेक्टार आखल आखुखौ माबायदि बानायदों बियो होननानै बोलानायावनो नोङो भिउस मोनो बेखौनो ओरैबायदि दुग्गानाय मोनो माखासे मानसिफोरा आरो बेबायदि भिडिअ बानायोबासो भिउस फैयो होननानै नाथाय कमेन्टफोरखौ नायनांगौ कमेन्टफोरखौ नायबानो भिउस जानो ओंखारलायनाय नोंसोरथ' बुङो कमेन्टफोरखौ जों माथा मारिग्रा मानसि नङा कमेन्ट गाज्रि लिरहरनायफोरखौ जेबो सानग्रा मानसि नङा बेफोरखौ जों जेबो टेनसन लाग्रा मानसि नङा होननानै बुङो नाथाय उनाव मा जाहैगोन बेखौथ' बै कनजिता बर'आबो मिथियाखैमोन आरो सानै साथामसो दंबावो आरो कनजिता बर'नि भिडिअखौबो लाङै गाव गावनि चेनेलाव हैनानै गावखौनो मुं खाराब खालामनानै लागासिनो दङ मा दरखार मालायनि लेथ्रा भिडिअखौ लांनानै गाव गावनि चेनेलखौ बेबायदि मुं खाराब खालामनानै लानो आरो गावखौ गाज्रि सिनायथि होनो जेबोथ' मुलाम्फा गैयाना बेयाव रांनि थाखाय गाव गावनि मान सन्मान इज्जत फाननानै मा मुलाम्फा मोनगोन जिउआव जोंहाबो इयुन जोलै गथ'फोर दङ बेफोरखौ जोङो
फोरोंलांनांगौनि खोथा दङ बोसोन होलांनांगौनि खोथा दङ जों बेफोरबायदि हामा हामा भिडिअ लाबोनानै जोंनि गथ'फोरखौ मोजां जा फिसाफोर आं बायदि दाजा होननोसै आरो बेबायदि बुंनोसै बेबायदिथ' जाथावा नों एसे इन्टारेस्टआव थानो लुबैदों बा मोजां मोजां गाननानै जोमनानै बानाय देहा बडिखौ खोबनानै बानाय आरो दख'नाखौ माबायदि गाननांगौ बेबायदि गाननानै भिडिअखौ बानाय मा हान्थु बारनानै फेन्दा बारलांबावनाय गाननानै देखायो फैखोला फैखोलि खुनु दख'नानि मान इज्जतखौनो दोना नोंथांजो मोना बेबायदि खालामनाङाथ' ओरैबायदि गाज्रि नुयो आङो दुखु मोनो आंबो बेबायदि दख'नाखौ गाननानै मालाबाबो बेबायदि हान्थु बारलायनाय आङो भिडिअ बानायफेराखै आरो आं गुबुनखौबो नायनो सुखुवा आरो लांथियाबो आं ससियेल मिडियाआव ओंखारफेराखै आरो आं गुबुनखौबो नायनो सुखुवा लान्थिथि बाथिथि ब्लाउस गाना मा मोनो गाव गावनि देहा बडिखौ देखायनानै सोरबाथ' दुलि बायदि गावनि उदैखौ दुलि बायदि बडिखौ देखायनानै सोरबाथ' एकदम ना बालाबोथिया रानथाबनाय जेबो नायथावा जाथावा गावनि बडिखौनो देखायनानै गाव लाजिनाय मोना मालायासो लाजियो आंथ' ओरैबायदि लाजियो मा बेबायदि देखायनो मा गोनांथि मा मुलाम्फा मोनो आरो नोंहा बिदि मान इज्जत देहा फाननानैसो संसारखौ सोलिनोसै आरो नोंसोरो बेबायदि खालामनाङाथ' ओरैबायदि गाज्रि मोनो आङो सोरबा नों आं कमेन्ट लिरोबाबो बै कमेन्ट लिरग्राखौसो गाज्रि बखिफिनो नोंहा आंनि भिडिअ बानायनायाव मा नांजादों मा अरजादों होननानै नाथाय समाजनि थाखाय खहा जानाय भिडिअफोरखौ मानो बानायनांगौ बानायनो गोसो एन्टारटेनमेन्टै बानाय इन्टारेस्टै बानाय ब्लग बानाय बा बिसि फिसाय एदावलायनानै बानाय बा न'खरनि फेमिलिजों एदावलायनानै बानाय बेफोराव रावबो गाज्रि साना बेफोरखौ रावबो गाज्रि बुङा नोंसिनि बायदि बेबायदि फैला फैथा बिखा देखायनाय बा आथिं आखाइ फैला फैथा देखायनाय बेफोरखौ समाजा नायनानै अब्ला नोंथांमोना नुखाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनिसै दा सिस्टाराबो बुंखाबाय मोजां बाथ्रा बुंदों जोंहा बर' हारियाव जोबोद लासिसिं जागोन बेफोरबायदि फिन्दा फैखांनानै दख'ना फैखांनानै मोसानाया जोंल' नङा गोबां बुंदों गिदिर फैला सार ब्रादार जन गारजे गोबां मानसि बुंदों आरोना बेफोरबायदिया गाज्रि होननानै ससियेल मिडियाआव नुबाय बायोबा होबथा होननानै दा नोंथांमोनाबो बुं आरो नोंथांमोनाबो होबथा जाय उन्दै लाइमोन एबा हाबा जानाय आइजोफोरा बेफोरबायदि खामानिखौ मावगासिनो सोरबाफोर ससियेल मिडियाआव नुयोबा कमेन्ट खालामनानै बुङो आरोना बुनानै बुजायनो हाया खुगा मोजांजों बुजाय जे जोङो बुनानै बुथारनांगौ बेफोरबायदि नङा जोंनिनो बर' हारि जोंनिनो बिब' बिनानाव बिदा फंबाय गासिबो बेनिखायनो बुनानै रावखौ बुजायनाङा दै बुनाया गोरोन्थि खुगा मोजांजों बुजाय आरो खुगा मोजांजों बुजायनायाव जुदि बियो जेबो मानियाखैबा बेखौ आरो बुजायना लाब गैखाला बियो जोबोद गाज्रि मानसि जाहैखाबाय आरोना बेखिनियानोसै आंनि भिडिअआबो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेकग्राउन्डनि भिउआ लेथ्रायाव बानायनाय जाबाय आङो माने जायगा गैया नालाय बेयावनो आङो बानायनाय जाबाय उखा मुखा आं बेलेगाव थांनो नागिरदों बेनिखायनो आं बेयावनो बानायब्रबनाय जाबाय आरोना गाज्रि मोनदों आङो जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनो हागोन ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनो दाबाव बाय